नामखौ सोंनो नोंथाङा नाम बेजों मोजां मोनलायनाया सानबेसे जाखोमोन बे बेसे गोबाव जाखो? हा? मा नाम? एसे गोसा बुंलाय। बोसोरसे जाबाय। ओमफ्राय बे हौवाया अबेनि? क'क्राझार मा जायगानि? सिदानाय ओइ सिदानाय जायगा मिथिया। जायगा क'क्राझार मा जायगानि मिथिया। नोंना मा नाम? गामिया? गामिया? सिदानाय नों बिदि बुंनाय जाया। जायगाया मा जायगानि? नोंसिना बिमा बिफानि न'आ बबेयाव? कार्बि आंलं। कार्बि आंलं मा जायगा? बासबारि। दा नों बे हौवाखौनो लानो सानो ना ना बै गोदान हौवाखौ लानो सानो? सोर सासे डिसिसनखौ बुंलाय। गोदानखौ लानो सानदों ना गोजामखौनो लानो सानदों बेखौ बुंना होलाय, बुंलाय। नोंनिफ्राय बुंनो। दे बुं दे। दे बुं। गोसोनियाव मा साननायखौ बुं। गैया। बे बे गोदान हौवाजों थानो गोसो आरो ओमफ्राय सिगांनि हौवाजों थानायाव माबाफोर नोंनाव माबाफोर उसुबिदा नांलाय जादोंमोन नामा? खमलाय खमलायफोर जादोंमोन नामा सिगांफोर? मानि थाखाय नांलायनाय जायोमोन? माला नांलायखो बेजोंलाय? फैसा थाखानि मानिथो नांलायनाय जायोमोन? नोङो मानि मानि अयथासार नुनानै बेयाव फैनाय जाखो? जेनेबा दायो खारनांगौ मानि गोनां जाखो? मानि थाखाय गोनां जाखो खारनांगौ? बिसानि फंबाया आंखौ माने सानसे ओंख्रि सङाबानो जि रायबाय थायो, सैमानि जात मामानि जात होननानै आंखौ होखारबाय थायो, थां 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 मा? होनबाय थायो। ओमफ्राय न'खराव माबाफोर अयथासार खालामोमोन नामा नोंखौ? नों बे बाथ्राखौ हौवानो खोन्थायामोन नामा? आं सहायनानै थायो, आं रावनोबो मिथिया। ओमफ्राय बे हौवा गोदानजों मोजां मोनलायनाया खै बोसोरसो जाखोमोन? हा? बोसोरसे। बोसोरसे जाबाय। दायो नोङो बे हौवा गोदानजों थांनो गोसो आरोना गोजामजों थांला? जेनेबा आंनिनो बिहामजोमोन नालाय, बियादै फिसानि बिहामजोमोन नालाय। ओमफ्राय बियो मैया मोनाबिलियाव बिदिनो आं हाथाय बानायनो थांनि बिदि होननानै ओंखारबोदोंमोन आरो बियो जोंनि सेन्टाराव, दिपा सेन्टाराव। ओमफ्राय बेयाव ओंखारबोनायाव ओमफ्राय नेबाय दं आरो न'नि मानसिफ्रा, दासिमबो फैया, अबाव थांखो? ओमफ्राय माबानानै फन हरबाय गथ'आ बियानै। ओमफ्राय फन हरबाय, फनखौ माने दानो थिखाङा। ओमफ्राय थिखाङा थिखाङा, ओमफ्राय दसे गोबाव थानानै ओमफ्राय हरबा मेसेज हरबायनो, र' आं थांगासिनो, माबायावनो दं, आङो दखानावनो दं, बेनिफ्राय लायगासिनो आं बिदि होननानै। ओमफ्राय बिदिनो हरैनो हरैनो माने 11थायानो जालायलांबाय। ओमफ्राय होमबा दसे थानानै माने बै जोंनिफ्राय 9थानि ट्रेन फैयोना माबानिफ्राय जुनाइनिफ्राय, ओमफ्राय बेयाव बिसोरो चेकिं बानायनो थांबाय, माने मोनासै नालाय मानसिखौ, नेयै नेयै मोनासै नालाय। ओमफ्राय बेयाव थांबाय, ओमफ्राय थांबा ओमफ्राय माबाबाय आरो ओमफ्राय बेयाव नायबाय मोनासै। ओमफ्राय आरो बै टिकेट काउन्टाराव सोंहैबाय, माने बिदि बिदि नामनि टिकेट दानफैदोंमोन। ओं दानदों, सिंगेल ना डाबल? डाबल बिदि होनबाय। ओमफ्राय बिदि होनबाय नालाय, ओमफ्राय हौवाना हिनजावनो, हौवा सासे हिनजाव सासे बिदि होननानै होनबाय नालाय। ओमफ्राय दा नागिरबाय आरो ओमफ्राय बिदिनो माबानि नामखौबोथ' मिथिखायो नालाय, गारिनि नामखौबो लास्टनि नालाय सुपारा। ओमफ्राय खोन्थाबाय, दा जोंना बियानै सासेया नै गहपुराव माबानि कम्पानियाव गारि सालायो। ओमफ्राय बिसोरो माने एबसुनो माबानानै नागिरनो होबाय आरो सुपार द्राइभारजों रायज्लायनानै। ओमफ्राय सुपार द्राइभारा माबानानै होबाय आरो दा हमनाय जाहैबाय। हमना दोननाय ओं। जाबाय आरो। हमनाय दोननाय जाहैबाय। दायो न'खरनि जानानै नोंथांमोना हौवानि गारजेननि जानानै दा हिनजावखौ मा बुंनो सानो? दा हिनजावथ' थाङो ना थाङा होनना बुङो? दा हिनजावाथ' जों थाङानो, माने थानानिफ्रायनो ओंखारबोआ। थानानिफ्राय। बुद्रुनासो ओंखार लाबोदों जोङो। ओमफ्राय पुलिस हिनजावफोराबो रायबाय जोंखौ, बिदि खालायनाङा, मोजां लां होननानै, माने बिसोर माबा मोनसे जाजानो गियो आरो। ओमफ्राय बेयाव दा बिदि खालायनानै दा थाङाबा जों मा खालायगोन? दा बेखौ दा नोंसिनो खोन्थासै आरो आं इसिबांखौनो बुंनानै। दे, नामखौ खिन्था दे नोंनि नामखौ। आंना तिवा बसुमतारी, गामिया दिपा, दिपानाला। नोंथांनि हिनजावा गोमानाया बेसेबां गोबाव? गोमानाया मैया हराव माने बिसोरो गोमादो आरो ओमफ्राय मैया फुङाव ओमफ्राय हमना दोनबाय आरो इयाव। गोबाव गहपुराव? गहपुराव। नोंथाङा मिथिखायोमोन नामा बे माबाफोर बिदि गोसोथोनाय माबाफोर दंमोन होननानै? आं मिथिया, जेबो मिथिया आङो। नोंथांजों सिगांफोर न'खराव दावराव दावसि जादोंमोन नामा? दावराव दावसि जेबो जायाखै जादों। दावराव जाखाया, बिफायाबो रायखायाबो। ओमफ्राय दा बे नोंथांनि बिसिनि मोजां मोननाया सोर? बबेनि हौवाया? माने आंबो दा सोंनाय जायाखै नालाय, हौवाया नामखौ मिथिया आरो। सोंदोंनो। सोमदोन दैमारिनो। दा ओमफ्राय नोंथाङा मा सानो दा? नोंथाङा गनायना लाफिननो सानो ना मा सानो दायो? आं सानदोंमोन, ओमफ्राय खनसे नङा खननै नङा आं अननानै लांदोंमोन, लांनाया दा खनब्रै जाबाय दाजों। दा आंबो दा बिसासानो गैला माने आखौ नेक्स्टआव आरो बिदि खालामोबा आं मा आखौ लासिंसिं जाबावगोन आरो नङा होननानै दा। दा मा सानखो नोंथांनि डिसिसना मा? लागोन सानो ना लाया सानो? नोंथांनि डिसिसना मा बुंदो। आङो लागोन ना लाया? लाला। बियो सोरनिबा नारसिननायाव जाया, बियो नोंनि सायावसो सोनारगोन। नों लायोबा लायो, लायाबा लाया। मिथिबाय? लानायाथ' लागौमोन आङो दा बियो दा थाङा होनदों आरो। थांला।